गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। तामुलपुराव हरखाब मानसि लांखारनाय जाथाय। मैया फुंनि समावनो डनपति लाहारिखौ लांखारदों सोरबा सिनाय मोनै दुथाङा। तामुलपुरनि बारायगाव गामिनि डनपति लाहारिखौ मैयानि फुंनि 5 रिंगायावनो सोरबा सिनाय मोनै दुथाङा लांखारदों। न'खरनिया फोरमायनाय बादिब्ला फुंनि समाव तामुलपुर मथंगाफुरि पार्कनि दरखंनिफ्राय गंसे बलेर' गारिया हमख्रबनानै डनपति लाहारिखौ लांखारदों। मख'नो गोनांदि पिडब्लिउडि बिफानाव साख्रि मावनानै थांनाय 3 बोसोरनि सिगां आजिरा लानाय डनपति लाहारिखौ न'खरनिफ्राय नागिरगासिनो दं। बे जाथायनि सायावनो न'खरा पुलिसनो खौरां हरनायजों लोगोसे एफआइआरबो होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय डनपति लाहारिखौ न'खर आरो पुलिस नागिरनाय जादोंब्लाबो दासिमाव मोननो हानाय जायाखै। एमएलए रबिराम नार्जारिया बिस गोनां आदार मोनजाफ्लांनानै बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथांनि देहाया गाहाम थासारियाव फैबाय। एमएलए रबिराम नार्जारिनि देहानि थासारिखौ खौरां लाहैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा। मोनसे दुखुनांथाव खौरां, एसआइ जुनमणि राभाया हरखाब लामानि जाब्रबथायजों जिउ गोमाबाय। नगावनि जखलाबन्दायाव जाब्रबथायजों हरखाबै जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। सासे गोहोगोरा, साहसि पुलिस बिबानगिरि महरै बयजोंबो मिथिसारजानाय जुनमणि राभानि हरखाबै रुंसारि जानाया बयखौबो गोमोहाबहोदों आरो बयनिबो गोसोआव दुखु गालाङो। पुलिस बिफानाव मावनाय गुफुं देहा आनफिट मावफारियाफोरखौ गाव गावनि देहाखौ फिटआव लाबोनांगौनि थाखाय आसाम पुलिस बिफाननिफ्राय देहाखौ फिट खालामनो थाखाय 3 दाननि सम होबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 15 आगस्तसिमनि गेजेरावनो पुलिस बिफानाव मावनाय साफ्रोमबो मावफारियाफोरा गाव गावनि देहाखौ फिटआव लाबोथारनांगोन। पुलिस बिफाननि कनस्टेबलजों लोगोसेनो गासै आइपिएस, इपिएस गिदिर गिदिर अफिसारफोराबो बे नेमखान्थिखौ मानिथारनांगोन। अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि थैनाय सान फालिदों। चिरां जिल्ला रनसायथाम फाख्रिगुरि गामिया अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मैया 25 थि थैनाय सान फालिदों। बे फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथांमोना बाहागो लादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा गावनि फान्डनिफ्राय अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बिथांनि मुङाव मोसानाय फोरोंथाय फसंथान गायसननो थाखाय 1 कौटि रां होनो खोथा होदों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्ला काराकटि डु एस'सिएशननिफ्राय माहारियारि थाखोनि काराकटि बादायलायनायाव खेबसेनो 7 बादायारिफोरा मेडेल देरहानो हादों। माहारियारि थाखोनि काराकटि बादायलायनायाव खेबसेनो 7 बादायारिफ्रा 2 गल्ड मेडेल, सिलभार आरो 2 ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। देरहानो हानाय 7 गेलेगिरिफोरनि मादाव 3 बर'। बे 3 बर' गेलेगिरिफोरनि मादाव 2आ सनानि मेडेल आरो सासेया ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। उत्तर प्रदेश रायजोनि नयडा इनडोर स्टेडियामाव खुंफुंजानाय आइजिएस नेशनेल गेम्सआव क'क्राझार जिल्ला काराकटि डु एस'सिएशननिफ्राय गासै 7 बादायारिफ्रा मेडेल देरहानो हादों। सनानि मेडेल देरहानो हानाय गेलेगिरिफ्रानो जाबाय देरहासार नार्जारि आरो मिथिंगा नार्जारि। सिलभार मेडेल देरहानो हानाय गेलेगिरियानो जाबाय दिरां हांसदा। ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय गेलेगिरिफ्रानो जाबाय प्रितम मित्रा आरो जाफुंसार दैमारि। गेलेगिरि बिथांमोननि देरहासार जानायखौ क'क्राझार हालाम आरो क'क्राझार जिल्ला काराकटि डु एस'सिएशना जोबोद गोजोननाय मोन्दों। क'क्राझार जिल्लानि सिङाव गोग्लैनाय बिसमुरिनिफ्राय सरलपारासिम थांनाय 40 किल'मिटार लामा लुफुंनायखौ मैया गिबि मन्थ्रि फाकिफात आसनिनि गेजेरजों बेखेवना होयो एमएलए लरेन्स इस्लारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो 10 नं देबोरगाव टिसिएलसिसिनि चेयारमेन बुद्धदेब मुसाहारिजों लोगोसे देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि अशक गयारी आरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा बाहागो लादों।
दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।